তো যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ড যাক বিহিত কৰিছিল আৰু এনআইএ আদালতত এতিয়াও ট্ৰায়েল চলি আছে। তো এইবিলাক মানে কোনো অৰ্থ নাই বুলি खालामखांनायनि उनाव शान्ति चुक्ति जाखांनायनि उनावबो जुदि सासे दैदेनगिरियानो लिडारानो जुदि जोबथेसालियाव थानांबाय थायोब्ला एकर्ड खालामग्रायानो तो एकर्ड खालामनायनि मा मुलाम्फा जागोन मा ओंथि दं बेवहाय। तो हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव गोनांथार आपडेट शेयर खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। तो जोंनि बर' फरायसा आफाद एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' सारा माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। तो बिटिआर एकर्डखौ लानानै आरो बारग' एनडिबिफोरखौ लानानै। तो बे समाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ मिथिनो मोनो। आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा बिटिआर एकर्डखौ लानानै आरो बारग' एनडिबिफोरखौ लानानै बिटिआर एकर्डनि जे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि जे खालामनो हानाय हायैनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै प्रेस मिट खालामदों। तो बे प्रेस मिटखौ मानो खालामबाय थानो गोनां जाखो? इसिबां मोजां गोरोबथा जाखांनायनि उनाव, गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव, सुक्ति जानायनि उनाव, एग्रिमेन्ट खालामनायनि उनाव, सरकार दाखांनायनि उनाव दिनैसिमबो मानो प्रेस मिट होबाय थानो गोनां जादों? दिनैसिमबो मानो मिडियानि सिगाङाव अजद दैखांबाय थानो गोनां जादों? नैबेफोर बाथ्राया जों बर' हारिनि रायजो राजाफोरनि थाखाय गोबां साननो गोनां। बिटिआर एकर्डखौ लानानै थारैनो गोजोना जामारदोंना जामाराखै, बे गोबां साननो गोजां। तो लोगोफोर, बे समाव मानगोनां दिपेन बर' सार बिथांनि माखासे प्रेस मिट होनाय माखासे गोख्रों बिबुंथि बिटिआर एकर्डखौ लानानै, बिटिआर एकर्ड खालामनाया थार मोजां जामारदों ना जायाखै, बिनि माखासे बाथ्राखौ नोंथांमोना नैबे दिपेन बर' सारनि माखासे खुगानिफ्राय खोनासंदों। যিহেতু চুক্তি এটা শান্তি যিহেতু এতিয়া হৈ গ'ল আৰু তেওঁলোকে এই চুক্তি যিহেতু আবদ্ধ হৈছিল, তো তেওঁলোকে জেলত থকাৰ কোনো প্ৰশ্নই নুঠে। আৰু যিসকল এতিয়া জেলত আছে তেওঁলোকে প্ৰায় 15টা বছৰ, 16টা বছৰ, 13-14টা বছৰ অতিক্ৰম কৰিছে। তো যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ড যাক বিহিত কৰিছিল আৰু এনআইএ আদালতত এতিয়াও ট্ৰায়েল চলি আছে। তো এইবিলাক মানে কোনো অৰ্থ নাই বুলি আমি আজি দাবী কৰিব বিচাৰিছোঁ, আমি আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ। তো সকলোকে মুকলি আকাশত এৰি দিব লাগে। আৰু আজিৰ এই সংবাদমেলৰ যোগেদি কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰ সকলোকে আমি আহ্বান জনাইছোঁ যে আহি থকা দিনত অতি শীঘ্ৰে চুক্তিৰ সকলো দফা আখৰে আখৰে যাতে ৰূপায়ণ হয় আৰু যি এটা সপোন আৰু যি এটা উদ্দেশ্য লৈ পেলাই চুক্তিত আবদ্ধ হৈছিল, সেই সপোন আৰু উদ্দেশ্যটো বাস্তৱত যাতে ফলপ্ৰসূ হয়, ইয়াৰ কাৰণে আমি কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰ নুবাই एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा मा बुंखो आरो मा फोरमायखो। तो थारैनो बेफोरबायदि खालामबाय थानो गोनां मानो गोनांथि जाखो साननो गोनां, बिराद साननो गोनां। आरो नै बावलांसै 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड डे सफैसिगोन आरो 5 बोसोर कमप्लिट जासिगोन नामाथाय बे 27 जानुवारियाव ना। तो बिसिमहालागै 5 बोसोरनि गेजेराव सिगाङाव बुंदोंमोन 5 बोसोरनि गेजेरावनो जे इमप्लिमेन्ट खालामजोबनांगौ गासैबो बिटिआरनि दफाफोरखौ। तो बे आनपसिबल, माने 5 बोसोरनि गेजेरावथ' खालामजोबनो हाखाया, बे राइट खोथा। नाथाय मोनसे गिदिरथार दुखुआ बेसोदि एकर्ड खालामखांनायनि उनाव गोजोन गोरोबथा खालामग्रायानो, एकर्ड खालामग्रायानो, साहेन होग्रायानो, सागान होग्रायानो, सुहि होग्रायानो जे बे नङाब्लानो एकर्डआ जाया, जाय रन्जन दैमारि सार बिथांमोना दिनैसिम 5 बोसोरनि गेजेरावबो गनायनि जेबो माने मेसेजआनो फैयासै, जेबो माने खौराङानो मोनासै। दिनैसिमबो बिजिरब्लाबो बिजिरनायानो मोजां जायाखै। अब्ला नैबे गोजोन गोरोबथा खालामनायनि ओंथिया मा थागोन? थारैनो मानगोनां दिपेन बर' सारा एसे बुजिदों, हमनो हादों आरो ना। दिपेन बर' सारा गोख्रों बाथ्रानि गेजेरजों बिथाङा बुंदों, नोंगौ जुदि सासे सागान होग्रायानो, सुहि होनानै एकर्ड खालामग्रायानो, स्टाम्प बुग्रायानो जुदि जोबफिन जायोब्ला बे मा मुलाम्फा जागोन? एकर्ड खालामनाय मा मुलाम्फा?
मेन बाथ्राया बेनो जोंनिया बर' हारिनि माखासे साननो गोनां बाथ्राया आरो दा बिगा गुलाय गुजाय दासिमबो माने सान्ति गैया आरो बर'फ्रा गुबुनफ्रा गोबां सान्ति मोनो गुबुन हारिफ्रा बांगालफ्रा हारसाफ्रा असमियाफ्रा गोबां सान्ति मोनो माखौ सान्ति मोनो नोंथांमोना मिथिगौ ना दा एनडिबि गैला एनडिबि गैयिनि थाखाय बिटिसि आव जेबो दावराव दावसि लुटिनाय मानाय जेबो गिनांगौ गैला बिनि थाखाय बिराद सान्ति मोनो एनडिबि आफादा बायनायनि थाखाय नाथाय बैसोरनि थाखाय सान्ति जादोंब्ला बर'फ्रा सान्ति गैया मानोना लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रानो जाय मेन दैदेनगिरिफ्रानो जुदि जोबथेसालियाव थानांबाय थायोब्ला माबायदि दुखु जाया जानो नैफोरबायदि आरो गोबां खोथाया थ' नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो बे ससे आपडेटखौनो नोंथांमोना शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन थ' आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा अननानै मोनसे लाइक खालामदो लोगोफोर थ' उननि भिडिअ लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय